फुलखुंग्रि फिल्म प्रडाक्शन आफादनिफ्राय दिहुननो आखायाव लानाय मानगोनां आफादनि सोद्रोमाफोर लोगोसे जोंनि मानिजाथाव प्रडिउसार डाइरेक्टर केमेरामेन आरो मानगोनां आंगो आर्टिस्टफोर बयबो बेवहाय दान्दिसेनि थाखाय ज' नुजानांगौ। दा बे फिल्म नाम अर्गें फिल्मखौ दिहुननो आखायाव लानायाव गासै जोंनि बे जायफोर माने आफादाव बिथांमोनहा जयैनो दङ बिथांमोनहा मोजाङै मोजां माने बे अर्गें फिल्मखौ मोजाङै मोजां बानायलांनो हाथों बानायलांथों आरो मोजाङै मोजाङैनो जोबलांनो हाथों। लोगोसे जोंनि मानगोनां बा आंगो लोगो आर्टिस्टफ्राबो बे सावथुननि गेजेरजों बा सावथुनाव रल जिखि रल मोना मानो बे रलखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो हायो गावबा गावनि रलफोरखौ मोजाङै मोजां साक्सेस जालाङो बेखौ आं लुबैयो। लोगोसे गासै आर्टिस्टफ्रानो जिखि रल मोना गावबा गावनि माखासे स्क्रिप्टफोरखौ मोजाङै फुथायलांनो हायो मावलांनो हायो खस्थ'नि गेजेरजोंबाबो साक्सेस जाहोनो हायो बेखौ आं खावलायो। लोगोसे बे सावथुननि गेजेरजोंनो माखासे हारिमु जोंनि हारिनि कालचार हारिमुफ्रा बेरखांलाङो बेखौबो आं खावलायो। बिनि गेजेरजोंनो हारिनि कालचार हारिमुफ्रा माने थांनानै थाफायो बेखौबो आं इसोरनाव आर'ज गाबो। गासै जोंनि स्क्रिप्ट राइटारफ्रा मोजाङै मोजां बिदिनो सल'फोरखौ बानायनानै मोजाङै मोजां बिदिनो दिहुनलांबाय थानो हाथों बा बानायलाङो आं बेखौ आर'ज गाबो। दा जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो गासै बे अर्गें फिल्मआ मोजाङै मोजाङै मावफुंलांनो हाथों बेखौ आं इसोरनाव आर'ज गाबनानै दिनैनि बे माबाखौ आं बेखेवनाय जाबाय।